जों आसा खालामदोंमोन जोंनि 5 लाख रां अनसुंथाइखौ जोंखौ होगोन होननानै, जोंनो होगोन होननानै, नाथाय बिथांमोनाबो दिनैसिम जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ माने होनाय जायासै। मैयानि दिनाव जे मुंख्लंफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय, नाथाय बेवहाय बाक्सा हिसाबै सानैल'। माने गोदोर गोदोर दैदेनगिरिफोरा दोङो, चिफ दोङो, इएम दोङो, बिथांमोना दिनै बाक्सा जिल्लानि जे मुंख्लं बिथांमोनखौ मान होनायखौ जों नुनो मोनाखै। समाव जुदि 5 लाख अनसुंथाइखौ थाब मोनाब्ला जोङो क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव धरना हैगोन होननानै नै दिनैनि दिनाव जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय होननानै जों फोसावदों। जों बाक्सा जिल्ला हिसाबै दिनै नैबे बरबरि गोजौ फरायसालियाव मोनसे मेल लानाय जादोंमोन। बे मेलनि गेजेरजोंनो जों मोनसे थांखि लानाय जादों। थांनाय 17 बोसोर सरकाराव जि जालांबाय जालांबाय, नैबे गोदान बोसोरावबो जोङो गोदान सरकारखौ जों आसा खालामदोंमोन जोंनि 5 लाख रां अनसुंथाइखौ जोंखौ होगोन होननानै, जोंनो होगोन होननानै, नाथाय बिथांमोनाबो दिनैसिम जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ माने होनाय जायासै। बेनिखायनो मैया मोनसे लिस्ट फोसावदोंमोन। मैया लिस्टआवबो बिथांमोना जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै साथामल' फोसावदों। बेखौ नायनानै सिगांफोराबो बिदिनो माखासे होलांबाय, बेयावबो जोंनि दिनैसिम बाक्सानि मोननाय जायाखै। आरो सिगां समाव एबसु आन्दलनाव जिखिनि थैलांबाय, बिनिफ्राय दिनैसिम जों सासेबो मोननाय जायाखै। बेनिखायनो जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों मोनसे थांखि लानाय जादोंदि बे जा सरकार जोंनो अनसुंथाइखौ जुदि नैबे फेब्रुवारि दाननि गेजेराव होआबा, सिगाङाव जोङो जेबायदि सरकारखौ जोङो थुलुंगा होबोदोंमोन बा मदद होबोदोंमोन, बे मददखौ जोङो होनाय जानाय नङा। बे सोरखौ थुलुंगा होगोन बे जोंनि खोथा, इयुननि खोथा, नाथाय नैबे जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ जोङो बेखौ होआबा जोङो सरकारखौ जि मिजिं थिनानै जों जि थुलुंगा होबोदोंमोन, जों बे थुलुंगाखौ होनाय जानाय नङा। बेखौथ' सिगाङावबो जा होबोबाय बिथांमोना, बाक्सा जिल्ला हिसाबैथ' बहुद खम होबोगासिनो दङ। दिनैसिम बुंनो थाङोबा बाक्सा जिल्ला हिसाबै मोनाखैनो होनना बुंजायो। बिदिनो सिगाङावबो जिखिनि होदोंमोन बिथांमोना खम होबोदों। बुंनो थाङोब्ला बेयो सरकारनि नोजोराव बाक्सा जिल्लाखौ माने नेवसिगारनाय बायदि होननानै जोङो बुंनो नांगोन। बेखौथ' जों बुंनो हाया सरकारा दिनैसिम मानो बेफोरबायदि खालामदों, जों बेखौ दिनैसिम बुंनो हायाखै। माने जों आं बेखौनो खावलायनो सानदों सरकारनिसिम, नैबे फेब्रुवारि दाननि गेजेराव जोंनि नैबे जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ बे अनसुंथाइखौ होगोन होननानै फोसावाबा जों सिगाङाव जों बिथांमोनखौ जिबायदि थुलुंगा होबोबाय, जों बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जानाय नङा। थांखिखौथ' दिनैसिम लानाय जायाखै। जुदि बिथांमोना जोंखौ बिदिनो नेवसिगारलांबाय थायोबा जों थांखि लानो बाध्य जागोन आरो इयुनाव जों गुबुनखौ मदद होनो गोनांबो जाहैनो हागौ। बाक्सा जिल्ला हिसाबै दासिमाव 1010 जन मुंख्लं न'खर दङ। आंनि फिसाज्लानि मुङा निर्मल बसुमतारी, बेनिफ्राय गामिया बाङालिपारा। आंनि फिसाज्लाया कलेजाव फरायफुबाय थादोंमोन। आंनि न'आव थारमाने बे फिसाफोराबो लोगोसे जाफायो, लोंफायो, थाफाहैबाय थायो आरो बेनिफ्राय इबो आरो थाङो, लोङो, आंबो जाहोनो होयो। बायध'था गैया, इसोरखौ आं माबा खालामनो हायाना, इसोरनोबो जाहोफानबाय, लोंफानांबाय। इबो कलेजाव फैफायो, माबायो। बेनिफ्राय सानसे समाव इयो फरायनोबो गाराखै आरो बेनिफ्राय फरायनो फैयाखै, साइकेलखौ गामि बरमायाव दोनथ'लायबाय आरो न'सेयाव दोनथ'नानै स्कलारशिप फैसा लायनो थांबाय आरो नलबारियाव थांनानै बै खालिनो बै खासे इसोरो लोगोफोरा थारमाने थगायनानै मा होनबाय, ओरै होनबाय आरो नोंखौ इसोरो माबाया नोंखौ लेंहरदेलै अफिसाव ओरै होनना बुंनानै आंनि फिसाखौ थारमाने थगायनानै इसोरो लांखोमादों खालि। ओमफ्राय जोंनि लोगो जानि लोगोफ्रानो मिथिगौ आरो ओमफ्राय लोगोफोरनि नामखौ दा बुंबा गाज्रि मोनगोन ना। ओमफ्राय लोगोफोरा आरो बुंना गिनो हाला। ओमफ्राय आङो आरो उफाय गैयाना। ओमफ्राय आंनि फिसालाफोरा थारमाने बे समावनो आंनि फिसालाखौ थारमाने हमना लांनानै बरमायाव स्कलारशिप लायनो थांनो समाव बिनि फिसालाया गोमालांदों आरो थारमाने सरखारनि जेबो मोनाखै। ओमफ्राय आर्मिफोरा थांबाय हाबाय, आर्मिफोरा थांब्लाबो आङो गैया गैया होननानै थगायबाय। थेवबो इखिदि जोंदि माबाखौ मोनासै ना, नोंनि बडि गार्डखौ माबाखौ मोनासै आरो जोङो। ओमफ्राय बे थैनायाव 18 बोसोर जाबाय, दिनै जेबो होआसै। बेखायनो जोङो दा सरकारा जिबायदि बुंदों होगोन होननानै, बेफोरखौ मुंख्लं माबा जागोन होननानै बयनोबो 5 लाख रां होगोन होनना बुंनानै थिनाखै, बेखौ जों मोनगोन होननायखाय जोंबो हास्थायदों, मिजिं खालामदों जोंनि बिमा बिफाया न'खरा जों सान्थि गोजोन मोनगोन होनगोन होननानै। दिनै बेखिनिखौ आं बुंनानै बेखिनिखौनो फोजोबनाय जाबाय। जोङो। बाक्सा जिल्ला मुख्लं नखरारि आफाद हिसाबै नै दिनै गासै मुख्लंफोरखौ लाफानानै मुख्लं नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ लाफानानै बे सावरायदों जे मैयानि दिनाव जे मुख्लंफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय, नाथाय बेवहाय बाक्सा हिसाबै सानैल', नाथाय बाक्सा हिसाबै मानो सानैल' जाखो? बे बाथ्राखौ जोङो आगोलनिफ्रायनो बारंबार बुंबोबाय थादोंमोन, नाथाय बे बुंसेयावबो जोंनि बाक्सा जिल्लायावनो माने गोदोर गोदोर दैदेनगिरिफोरा दोङो, चिफ दोङो, EM दोङो, बिथांमोना दिनै बाक्सा जिल्लानि जे मुख्लं बिथांमोनखौ मान होनायखौ जों नुनो मोनाखै। बेखायनो जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय MP इलेकसनाव जुदि जोंनि बाक्सा जिल्लानि मुख्लं न'खरनो जुदि 5 लाख अनसुंथाइखौ होआब्ला जोङो फैबाय थानाय MP इलेकसनाव भट बर्जन खालामनाय जागोन होननानै जों फोरमायदों। आरो फैगोन समाव जुदि 5 लाख अनसुंथाइखौ थाब मोनाब्ला जोङो क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव धरना हैगोन होननानै नै दिनैनि दिनाव जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय होननानै जों फोसावदों। नैबे समाव जों बेखौनो बुंनांगोन, जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै दैदेनगिरिफोरा जोंनि बाक्सा जिल्लानि मुख्लंफोरखौ नायफिनाखै। नैबे समाव जों बुंनांगोन बाक्सा जिल्ला हिसाबै खनसे भेरिफिकेसन जादोंमोन 472, खनसेयाव भेरिफिकेसन जाबाय 468, खनसे जाबाय 70। नाथाय एसेबां भेरिफिकेसन जाजासेयावबो दिनै बाक्सा जिल्लायाव मानो मुख्लंफोरा रां 5 लाख रांखौ मानो मोननायनि लामायाव फैयाखै? बेखायनो जों बुंनांगोन जोंनि बाक्सा जिल्लानि गासै दैदेनगिरिफोरा जोंनि मुख्लंफोरनि सायाव एसेबो नोजोर होआखै होननानै जोङो बुंनांगोन। बियो माने आबसु पिटिसिनि आन्दलनाव गामियाव गामि गामि जमा जमा डिउटि होयोमोन आरो बेयाव आरो सोरबा गावथारलांदों बिदा फं खानैखौ, जानाया गोदोरमोन। सनखां बावगारबाय दै गोबावा, माने 20 बोसोर 3 बोसोर जाबाय खोमा, 20 बोसोर 21 22 23 बोसोरसो जाबाय। जाथाया माने गामि गामि आरो डिउटि खालामामोन होनबा खरानियामोन, बे खरानिनायाव सोरबाफोर फैनानै खानैखौबो गावथारलांदो, गामिनिफ्रा खारग'जोबलांदो, जानि सानैया थैलांदो। दा आरो सरकारा आरो थैनायफोरनो फैसा होगोन होननायखाय जोङो आखा खालामबाय थादों आरो गथ' गथाय बायमान खहाय जाथों होननानै। दा सरकारा होनो होननायखौ मोनाखै आरो? मोनाखैथ', नङाबा जों नांजाबाय थायोना, सरकारनो बिबाय थायो होमबा जोङो दाय जोङो होगोन होननायखायसो आखा खालामबाय थादो। सरकारा होगोन होननानै मानो बुंना लादोंमोन होमबा? दा इखौ होनांगौ इसोरो, जोंनि थाखायसो भटआ उथिलांदो नङा होमबा? थैजानायफोरा थैजानायफोरनो फैसा होगोन होननानै बुंनायखायसो थैजानायफोरा भट होनायखायसो उथिलांदो। दाथ' इ फैसाखौ होआबा किसुमानफोराथ' ओंखारलांफिनजोबगोन, बेखौनो आखा खालामो आरो जोङो होगोन होननायखाय जोङो बिराद आसा खालामबाय थादो, आखा खालामबाय थादो। सरकारा होयोबोला अननोबोला जोंबो न' दुवार गैयिफोरा बायमान फाहामना लानो हागौमोन। जोंनोथ' आरो दा सरकारा किसु किसुफोरनोसो होदोबाबो जोंनि माबानिफ्राय सायख' सायख'सो होदोना न'फोरखौबो, जोंहाथ' दा न' गैया, ओरैनो सायला सुइला लुनानै दोङो। जोंफोर बेफोरखौ मोनोमोनबोला जोंफोरो बाहाय बांला जिरायना आन्था न'फोरखौ लुना थानो हागौमोन। सरकारनि फारसे माने इनो आरो मा बुंबावनो, सरकारा होगोन होननायखाय जों आखा खालामबाय थादों आरो बालां फैसाखौ दा होनायबा मोजां जागौमोन। जोंनिफ्रायसो उथिलांदो भटआबो सरकाराबो खौसे जानानै जोङो दा भटखौ होदोंमोन ना उथिलांदो। दा इखौनो आखा खालामबावो आरो जोङो जाहाथे फैगोन माबायाव जोङो भटखौ होनानै थिखांहरफिननो सानो फैसाखौ मोनोबोला। आंनि साननायल'जों जाना दा बेलेगाबो बहुदानो बेलेग बेलेग अन्तराव बेलेग बेलेग दोङो साननाय, थेवबो आंनि साननायाव आरो। 5 लाख फैसाखौ होयोबोला जोङो भटआव आरो उथिलांफिननोबो हागो। दा इनि भटनि सिगां सिगांनो जोंनो दा होनांगौ आरो 5 लाख रांखौ। दिनै जोङो बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि न'खर आफादा बेवहाय जथुमनायनि गाहाय थांखिया बेनो जाबाय जे जोङो गोबाव समनिफ्रायनो मुंख्लं न'खर आफादनि सिङाव थानाय जायफोर मुंख्लं न'खरनि बिगोमाफोर बा सोद्रोमाफोर, गोबाव सम जाबाय जोङो 5 लाख रांखौ मोननो थाखाय जोङो नेनानै थाबाय थादों। जिहेथु माने सरकारानो खोथा होखानाय, आन्दालननि समाव जायफोरनाखि मुंख्लं जालांनाय बिथांमोननि थाखाय न'खरफायाव 5 लाख रां खरै अनसुंथाइ होनायनि बिथांमोना खोथा होखानाय। बे लेखायैनो जों दिनैसिम नेगासिनो दङ। नाथाय बिथांमोना दिनैसिम मानो होनो हायाखै, जों बेखौ मिथिस'नो हाया। दा जोङो बिनि खारनखौ नांगौ। आरो जोङो खोनानाय मथेब्ला गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोनगासिनो दङ एफा एफा, आरो सिगाङावबो मोनखांबाय, आरो दाख्लैबावैसो बेबायदिनो गोदानै लिस्ट खालामनानै होनायखौ जों नुबोबाय थादों। नाथाय बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो मोननोनो हायाखै। आरो नै मैयानि जि लिस्ट, बे लिस्टआवबो जोङो बाक्सायाव सानैल'सो जोङो मोननाय खोनादों आरोखि। दा जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै मानो मोनाखै, लिस्टआ मानो खम जादों जोंनिया? दा जोंनो नांगौ आरो बे 5 लाख रांखौबो जोंनो थाबैनो नांगौ आरोखि। बाक्सा जिल्ला हिसाबै मुंख्लं न'खरा गासैहाय 1010 दङ। बे 1010आ दिनैसिम गोबाव समनिफ्राय जोङो नेगासिनो दङ। दा थांखिया बेनो जाहैबाय, जोङो जेब्लासिमहालागै मोना, गभमेन्टआ जोंनो जेब्लासिमहालागै होआ, जों अब्लासिमहालागै जोङो मोननो थाखाय जोङो नाजाबाय थागोन। आरो बिथांमोननि सरखारखौ जोङो जिहेथु आगोलनिफ्रायनो उन सिगां जों मदद खालामबोबाय थानाय जादों। दा बे समाव जोंनो थाबैनो बे 5 लाख रांखौ होआब्ला जोङो हयथ'बा माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजों जोङो बेबस्था लानाय जागोन बा थांखि लानाय जागोन आरोखि। बे जिहेथु मैयानि समाव 200 मानसिफोरनो बिथांमोना होबाय। दा जोंनि बाक्सा जिल्लायाव जिहेथु जेरैबायदि माने जिल्ला हिसाबै रानोब्लाबो 200आव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 50 खरै गोलैयोमोन। दा बे रोखोमबो जोङो नुवाखिसै। दा बाक्सा जिल्लायाव साथामल' जुदि गोलैदोंब्ला मानो बेबायदि जानो मोनखो? दा बेखायनो जोङो उननि लिस्टआव जाहाथे बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो एसे गोबांनो मोननांगौ। जिहेथु माने जोंना 1010 सा माने मुंख्लं न'खर दङ। दा जाहाथे बिथांमोना थाबैनो जोंनि बाक्सा जिल्लानि थाखाय थाबैनो बेबस्था खालामनानै होयो। दा बेनो जोंनि मुंख्लं न'खरफोरनि जि जायफोर बै समाव आन्दालननि समाव जे जिउ बावलांबाय, बिथांमोननि थैजोंनो, जों बुंनाय खोथा नङा बियो, बिथांमोना बुंनाय खोथा। जिहेथु जोंनि बा न'खरनि आगोमा फिसा फिसौफोरनि थैजोंनो बिएसि आरो बिटिसि, बिटिआर दा जाबाय। बिथांमोनानो बुंनाय बे बाथ्राया। आरो बिथांमोना जिहेथु माने बे दाजानाय बिटिसि दाजानाय बा बिएसि दाजानाय बा बिटिआर दाजानाय, बेनि गेजेरजों बिथांमोना सरखार जानानै साफ्रोमबो न'खर मुंख्लं न'खरनो 5 लाख रां होनायजों लोगोसे आरोबाव साखरिनि खोथा बुंदों बिथांमोना, न'खरफायाव साख्रि होनायनि खोथा। दा बेखौबो बिथांमोना मा हिसाबै बुंदों जों बुजिनो हायाखै। खिन्थु सरकारा बुंनाय हिसाबै बेयो फोथायजाथाव जानांगौमोन। नाथाय बिथांमोना बुंनायल'जों समखौ ओरैनो बारहोबाय थाबा निसय मोजां जाया, जों बेखौ सानो। बेनिखायनो जोङो मोनागौमानि जोङो थांनाय बाराव जेरैबायदि जोङो आन्दलन होनो गोनां जादों, जोंनि फिथाइ बा जोंनि साननाय बायदि जायाब्ला जों थिग बेबायदिनो गोबां गुबुन रोखोमै जोङो राहा लानाय जागोन आरोखि। दा बे रोखोमै जोङो बिदि नुद्रायनाय जायाखै। मानखौ बिथांमोना जेरैबायदि बुंनाय, थिग बेबायदिनो मान होनांगौमोन। दा बिथांमोनखौ जोंनि सायाव जेरैबायदि मान होनांगौ, बेबायदिखौ जोङो नुवाखै आरोखि। बेखौनो जोङो खावलायदों जे जोंनि बाक्सा जिल्लायाव गोबां 1010 सा थासान्दियावबो माबोरैहाय मोननो हायाखै जोङो, आरो मोनदोंब्लाबो जाय साथामल'सो मोननो हादों। नाथाय जोंनि एफा बुरजा 1010 साया मानो मोनाखै? दा बिथांमोना जोंनि सायाव मा नोजोर खालामदों? जिहेथु माने जोङो सिगाङाव बुंखांनाय बादिनो बिथांमोनखौ जोङो हानायमानिखौ जोङो सहाय होबोदों, मदद खालामबोदों, दिनैसिमबो बे एखे रोखोमैनो दङ। नाथाय बे बाराव जुदि लिस्ट खालामनायाव बा बाक्सा जिल्लानि मुंख्लं न'खरा जुदि थालांबावनांगौबा जोङो गुबुन राहा लानाय जागोन आरोखि।